खुलुमबाय आंनि गोदान आपडेट चेनेलाव नोंथांमोनखौ दिनै भिडिअ जोबोद मोजां जागोन। जायफ्रा नायनो गोसो भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय, जायफ्रा नायनो गोसो गैया भिडिअखौ नायाबाबो जागोन। दिनै भिडिअआ ओरैबायदि लोगोफोर, जोङो आधार कार्डआव बबे मबाइल नाम्बारा लिंक दं बेखौ जोङो माबोरै नायगोन बेखौ आं दिनै मबाइलनि गेजेरजोंनो मबाइलजोंनो बानायनानै नोंथांमोननो खोन्थागोन। नोंसोरबो गावबा गावनि मबाइलजों बानायनानै नायनो हागोन नोंनि आधार कार्डआव बबे मबाइल नाम्बारा लिंक दं, रेजिस्टार दं बेखौ नोंसोरो नायनो हागोन फारसेनिफ्राय। भिडिअखौ स्किप खालामलांना फारसेनिफ्राय नायजोब, नङाबा नोंसोर बुजिनाय नङा। आं फारसेनिफ्राय नोंसोरनो क्लियारै खोन्थालांगोन। अब्ला लोगोफोर बेखौ नायनो थाखाय नोंसोरो क्रम ब्राउजार बाहायनांगोन। क्रम ब्राउजार एप्सखौ नोंसोरो अपेन खालामबानो जाबाय। बयनिबो मबाइलाव क्रम ब्राउजार होननाया थाखायो। जायफ्रा इन्टारनेट सलायो बयनिबो मबाइलाव क्रम ब्राउजारा थाखायो। क्रम ब्राउजारजों जों गोबां खामानि मावनो हायो, अनलाइन खामानि बयनिबो मबाइलाव थायो। नोंसोरो अब्ला क्रम ब्राउजारखौ अपेन खालामबानो जाबाय। अब्ला बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन। बेयाव नोंसोर नायबानो जाबाय। सार्च टाइप नुदों, बेयाव नोंसोरो सार्च टाइपआव नोंसोरो सार्च खालामबानो जाबाय PMJAY। बेफोरबायदि सार्च खालामबानो जाबाय। नोंसोरो सार्च खालामदो। बिनिफ्राय बेफोरबायदि पेज गेवगोन। बेयाव नोंसोरो एसे बोखोबानो जाबाय। बेयाव नोंसोर नुगोन डाउनलड आयुष्मान कार्ड। बेयाव नोंसोर खनसे थुनानै होबानो जाबाय। अब्ला बेफोरबायदि अपसन फैगोन, बेयाव नायबानो जाबाय। बेफोरबायदि पेज गेवगोन। बेयाव नोंसोरो आधाराव खनसे टिक मार्क होबानो जाबाय। अब्ला बेफोरबायदि गेवगोन, बेयाव नायबानो जाबाय। नोंसोरो बेयाव नोंसोरो सेलेक्ट खालामबानो जाबाय। बेयाव दङ सेलेक्ट स्किम। बे सेलेक्ट स्किमाव नोंसोर खनसे थुनानै होबानो जाबाय। बिनिफ्राय नों जिखुनु सेलेक्ट खालामबानो जाबाय। बिनिफ्राय इयाव दङ गाहायाव सेलेक्ट स्टेट। बे सेलेक्ट स्टेटआवबो नोंसोरो सेलेक्ट खालामबानो जाबाय। बिनिफ्राय इयाव आधार कार्ड नाम्बारखौ होबानो जाबाय। बिनिफ्राय नोंसोरो बेयाव टिक मार्क मोनसे होबानो जाबाय। अब्ला आङो आधार कार्ड नाम्बारखौ होनोसै, नोंसोरबो होबानो जाबाय। अब्ला आङो गासैखौबो बेयाव होजोब्बाय। बेयाव नायदो, गासैखौबो आङो इयाव होबाय। बेयाव आधार नाम्बारखौबो होबाय। बिनिफ्राय आङो नैबेयाव टिक मार्क होनोसै, नोंसोरबो बेयाव टिक मार्क होबानो जाबाय। बिनिफ्राय इयाव दङ जेनेरेट OTP। बेयाव खनसे थुनानै होबानो जाबाय। अब्ला नायदो लोगोफोर, बेयाव आंनि मबाइल नाम्बारखौ देखायबाय। बेयाव नाय नोंसोरो 7522। आंना बे मबाइल नाम्बारा आधार कार्डजों लिंक जानानै दङ। नोंसिनाबो बेफोरबायदि ओंखारगोन। लास्टनि मोनब्रै नाम्बारखौ खोन्थायो बेयाव बबे मबाइल नाम्बारा लिंक जानानै दं। बे मबाइल नाम्बारखौ बेयाव लास्टनि मोनब्रैखौ खोन्थानानै होयो। बे मोनब्रै नाम्बारखौ नोंसोरो गोसोआव थाबानो नोंसोरो गोसोखांफिननो हागोन गावबा गावनि मबाइल नाम्बारखौ। अब्ला लोगोफोर नोंनियाबो बेफोरबायदिनो लिंक जानानै दं, नोङो बावनानै दंबा बेफोरबायदि नायबानो जाबाय। बेफोरबायदि नोङो बावनानै दङबा। अब्ला लोगोफोर दिनै भिडिअआ एसेनोसै। आं बेखौनो लाबोबाय। आं नोंसिनो नेक्स्ट भिडिअखौ नेना थादो। बेफोरबायदिनो मोजां मोजां भिडिअ लाबोबाय थागोन आं। आरो गोदानब्ला नैबे चेनेलाव दिनैसो नायजेनदोंबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। भिडिअ बानायनायावबो एसे खस्थ' जायो, अननानै नोंसोरो साबस्क्राइब खालामनानै होदो। बिदिनो लाइक खालामदो आरो बुजियाखैबा नोंसोरो सोंहरबानो जाबाय। बेफोरबायदिनो भिडिअ मोनबाय थागोन गोदान आपडेट चेनेलाव। थेंक इउ लोगोफोर। अब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन।